हेलो लोगोफोर बरायबाय बड जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव आसाम पुलिसनिफ्राय मोनसे लेटेस्ट आपडेट हगारदों एबा रिलिज खालामदों बेनो जाबाय जाय नोंथांमोना Gr.III Gr.IV पोस्टआव एप्लाइ खालामदोंमोन 2020 आव मोनसे डिपार्टमेन्टनि आन्डाराव आरो बे एप्लाइ जादोंमोन आसाम पुलिसनि आन्डाराव जादोंमन आरो बे एग्जामा केन्सेल खालामबाय आरो बे एग्जामखौ मानो केन्सेल खालामखो आरो मारै खालामखो बेयाव जों डिटेलखौ नायगोन दा बेखायनो जों लेटेस्ट आपडेट नायनोसै बे निउआव थांनानै दा आसाम पुलिसनि रिजाल्टआ थाबै नोंथांमोना मोनगोन एप्रिलनि फार्स्ट उइकआव चान्स दङ दा लास्ट उइक मार्चमोन नाथाय बेखौ दा बारनायखौ मोनबाय बेनिफ्राय नोंथांमोना दिनै नङाबा गाबोन समफोरनि गेजेराव मोननो हागौ आरो बे केन्सेल नटिसआ मानिमोन बे जाबाय पोस्टआ Gr.III Gr.IV आव जाय नोंथांमोना डाइरेक्टरेट अफ एमप्लयमेन्ट एक्सचेन्जनि आन्डाराव एप्लाइ खालामदोंमोन 2020 आव बेनि आनजादा केन्सेल जाबायबा बे पोस्टआनो केन्सेल जास्राबाय आरो बेयाव रावबो एग्जाम होनो हानाय नंला बा बे पोस्टआ केन्सेल जाबाय बेनिफ्राय मानो केन्सेल खालामदों बेनिबो बाथ्रा थागोन दा बेयाव मोनसे नटिस ओंखारग्रोबाय जे 2020 आव जायफ्रा एप्लाइ खालामदोंमोन Gr.III आरो Gr.IV पोस्टआव बे फाइनालि केन्सेल जाबाय जेरै नोंथांमोन एपिडिसिएलआव केन्सेल जानाय मोनदों एग्रिकालचार बा गुबुन गुबुन डिपार्टमेन्टआ एग्जाम केन्सेल खालामगासिनो दङ आरो बे थागोन दानि गोदानै थानाय लेटेस्ट बेनो जाबाय 1 लाख साख्रि आन्डाराव गोदानै हाबसनफिनगोन आरो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हानायनि अपसनखौ मोनफिनगोन तो जेरै दायो नोंथांमोना 26,000 नि भेकेन्सिसआव बेफोरबायदि माखासे भेकेन्सिया थानो हागौ दा बेयाव गासैबो डिटेल ओंखारजोबथ'वाखै नाथाय बेयावनो सोसननो हागौ बे 1 लाख साख्रिनि आन्डारावनो दा ओरैबायदि आसा खालामोमोन गोबां खस्थ' खालामदोंमोन एप्लाइ खालामनायाव नाथाय दा फाइनालि केन्सेल खालामबावबाय आरो गोबां केन्सेल खालामबावनो हागौ बेबायदि नटिस ओंखारगासिनो दङ जेरै PNRDआनो जा बायदिसिनायानो जा थ' बेनिफ्राय लेटेस्ट आपडेटआ मा फैयो नोंथांमोननो होनाय जागोन नेक्स्टआव मोनोबा दा बेखिनियानोसैमोन लोगोफोर आसाम पुलिसनिफ्राय फैनाय लेटेस्ट मानोना आसाम पुलिसनि आन्डारावनो एप्लाइ जादोंमोन बे पोस्टआ Gr.III आरो Gr.IV पोस्टआ थ' बेनिफ्राय आसाम पुलिसनि रिजाल्टआ माला ओंखारमारगोन दासिमबो जेबो अफिसियेल नटिस गैया जेब्ला मोनगोन थ' नोंथांमोना साडेनलि बेबायदि मोनगोन आसा खालामो नोंथांमोना जाहाथे बयबो नोंथांमोना नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थायो